खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हुग्राजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव थाखो 9 आरो 10 नि गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय होनायखौ बेखेवनाय जायो। बे हाबाफारिखौ बेखेवना होयो सनितपुर जिल्लानि सोलोंथाइ नेहाथारि रिजय बसुमतारिया। लोगोसे बे मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो जाफुं नार्जारी। लोगोसेनो बाहागो लाबावो थुनलाइ नेहाथारि सिमांसा बसुमतारिया। दिनैनि बे गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय होनायाव गासै 700 फरायसाफोरा बाहागो लायो। लोगोसेनो हुग्राजुलि दखरा एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि मुसुखा सावदों। हाग्रामा महिलारिया उदालगुरि लकसभा बियाबखौ इउपिपिएल दोलोआ खैसार खालामना दाफुंनो होआखै बुंनायनि फिनजाथाय महरै दिनै मुसलपुराव हाग्रामा महिलारिनि मुसुखा सावदों। डिलिमिटेसनखौ लानानै हाग्रामा महिलारिया इउपिपिएल दोलोखौ गोख्रों सोंखारिनाय आरो गोजोननि बिटिआरआव दुंहाव थासारि सोरजिनो नागिरनायनि अजद दैखांना बिनि हेंथायै मुसलपुर इउपिपिएलआ मुसलपुराव गोजोन हानजा सुरो आरो हाग्रामा महिलारिनि मुसुखा सावना हाग्रामा महिलारि मुर्दाबाद, हाग्रामा महिलारि गो बेक, इउपिपिएल जिन्दाबाद, प्रमद बर', लं लिभ बायदि बायदि होख्रावनायजों जायगाखौ गोमखांहोयो। थाखो 9 आव फरायबाय थानाय फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। थाखो 9 आव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय आसाम सरकारा मोनसे मोजां थिरांथा लादों। थाखो 9 आव फरायबाय थानाय फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय आसाम सरकारा थाबैनो साइकेल राननानै होनाय जागोन। उदालगुरि जिल्लायाव दिनै फुंनि समाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासेनि जिउ खहा आरो 3 सुबुङा गोब्राब जखम जायो। बे जाथाया भेरगाव टेसिनि साहा दिमाकुसि गामियाव दिनै फुंनि 4:30 समाव जादों। दिनै फुंनि समाव हाग्रानि मैदेरा आदार नागिरना फैनानै भुपेन बैसानि न'खराव हाबफैना उदखार खालामफैयो। मैदेरनि गाग्लोबनायाव 80 बोसोर बैसोनि सुरेन बैसा मुंनि बैसो जानाय सुबुंनि जिउ खहा जायो। लोगोसे मैदेरा न'खरनि 3 सोद्रोमाफोरखौबो गाग्लोबो। मैदेरनि गाग्लोबनायाव जखम जानाय सुबुंफोरखौ लोगो लोगो उदालगुरि सिभिल हस्पिटालाव गोब्राब हालोदाव थिसननाय जायो। उदालगुरि जिल्ला माजबाद बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय गसेनपुर गामिनि गं 25 नखरफोरा न' बां आरो हा-हु बारि बागान लोमजानानै खुरखा जादोंमोन। बेखौ खौरां मोननानै मैया एमएलए सरन बर'आ जेसिपिजों थेनानै दैखौ गुबुनथिं हरनायनि खामानिखौ मावफुंनानै होबाय। लोगोसे गंफ्रोमबो नखरफोरनो सार्केल अफिसार उत्पल डेकाया माइरं, दालि, जानाय थाव बायदि बायदि मुवाफोरखौ राननानै होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।